खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 कार्तिक 1436 मायथाइ एबा 21 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोर, दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया नोंथांनि हाथियार जागोन। मावख'नि रमान्सनिफ्राय जानथाय लाखि, जुनियायै जुदि नोंथाङा हाबा जानायब्ला। खामानिनि बाथ्राफोराव नोंथांनि अहंकारा नोंथांनि थिरांथाफोरावबो गोहोम खोख्लैनो हागौ। फिथाइफोरा सिगांनि रां थिसननायफोरनिफ्राय मिजिंथिनायखौ आबुं खालामाबो जानो हागौ। माखासे बैसो जानाय सुबुंफोरा उन्दुनायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। खरसाखौ बाङाइ खालाम। गोदान गोदान सानदांथिफोर लाबो। दिनैनि नोंथांनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि थागिबिफोरा दिनै जायखिजाया खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ जेराव बांद्राय खैफोद थायो। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगिखौ फेहेरनायनि बाथ्रा साननो हायो। गावनि जिउ लोगोरिखौ गावनि बिमा-बिफाजों सिनायथि होनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। माखासे सुबुंफोरा गोदोनायाव आलौनाय आरो जाग्रा आदारनि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। आथिखालाव स्टक हाथायाव रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनै गावनि जिउआव माखासे जौगानाय गाहाय मोन्दांथि मोनगोन। सान जोबनायनि सिगां थासारिफोरा साबसिन जागोन। सावस्रि गोनां था। हारसिं सुबुंफोरनि थाखाय बेयो बै सान जानो हागौ जेब्ला नोंथाङा नोंथांनि गोसोखौ बोनो हानाय सोरबा सासेनि फारसे गिबि आगान लायो। गुबै सम्पथि आरो फालांगियाव रां थिसननोबो नारसिननाय जागोन। बिजिरसंनाय गैयाजासे जेबो थिरांथा दाला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। कर्क राशि। दिनैनि साना थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। गोबां दै लों। खामानिनि जायगायाव राजखान्थियाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था। न'नि आबहावाया गोजोनै थागोन। जिउ राहायारि जाफुंसारनाय जागोन। राङारि जेंनाफोरा फैनो हागौ। गोलाव जानथायनि बाहागोआरिफोरा दिनै नोंथांखौ सोमोनांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। मोनसे सानथांखियाव रां थिसननाया मोजां फिथाय होनो हागौ। फिटनेसनि मोखाङाव यगा खालामनाया ल'बा आरो नारसिनथायखौ बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। नोंथाङा बबेबा गोनांथार जाथाय एबा हाबाफारिनि थाखाय सोरबा मख'जाथाव सुबुंनिफ्राय हांख्रायहरनाय मोननो हागौ। दावबायनाया रंजाथाव जागोन। मोनसे मोजां राङारि थासारिनि जाहोनाव नोंथाङा सम्पथि बायनायनि बाथ्रा साननो थुलुंगा मोननो हागौ। मानसिफोरजों सोमोन्दो लाखि आरो गावनि आंगोजों सम हगार। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे दिहुनथायारि सान जागोन। जिउ राहायारि बिबानफोरा बिसोरखौ मुखुब दोनगोन। जिम एबा यगा क्लासआव हाबनाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि जिउ लोगोरिनि मोजां गुनफोरनि सायाव गोसो हो। जायफोरा दिनै साख्रिनि मोगा-मोगि दं बिसोर जाफुंसार जानो हागौ। जांक फुड जानायनिफ्राय गोजानाव था। रां थिसननायनि सायाव रोंग'साफोरनि बोसोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। तुला राशि। तुला राशिनि थागिबिफोरनि थाखाय दिनैनि साना गोजोनथाव जागोन। गावनि राङारि सानथांखिफोरखौ फिन खेबसे सानफिननाया मोजां। रांखौ सांग्रांथिजों सामलाय। गोसोआरि सावस्रिया देहायारि सावस्रि बायदि गोनांथार। जेराव आय फैगोन खरसायाबो बांगोन। नोंथाङा गावनि आरो गावनि जिउ लोगोरिनि गोसोआरि गोनांथिफोरखौ बुजिनांगोन। सावस्रियावबो जुनिया नोजोर होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि थागिबिफोरा दिनै गावखौ मोजां मोननायाव गोसो होनांगौ। थि समनि गेजेराव खामानिखौ फोजोबनाया गोनांथार। फ्रिलान्सिंनि खामानिया मोजां आय लाबोनो हागौ।
जेरै जेरै साना दावगालाङो रांखान्थियारि जेंनाफोर सोमजिनो हागौ। लोगोफोरजों रमान्टिक सोमोन्दोआव जेथो नांनायनिफ्राय गोजानाव था। खरसाखौ सामलायनाया गोनांथार। प्रम'शननि खाबुफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गाब। धनु राशि। धनु राशिनि थागिबिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा खामानिनि थाखाय दावबायनांनो हागौ। नोंनि पार्टनारा नोंथांनि जोथोन लानाय आखुखौ बुजियो ना बुजिया बेयाव गोसो हो। आय बांनायनि इसारा दं। गावनि गोसोआरि सावस्रिखौ जोथोन ला। माखासे सुबुंफोरा गावसोरनि जिउनि लोगोरिफोरजों गुन गोनां सम हगारगोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। खाबुफोरखौ नायगिर। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा दिनै जायखिजाया सोमोन्दोनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ जाय बिसोरनि गोसोआरि सावस्रिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। दिनै नोंथाङा जोबोद पजिटिभ मोनगोन। मोनसे गिदिर राङारि जेंनाया नोंथांखौ जेबो दुखु होनाय नङा। रांनि बाथ्रायाव नोंथाङा मोनसे मोजां आरो गोख्रों थासारियाव थागोन। हारसिं सुबुङा सासे गोसो बोनो हानाय सुबुंखौ लोगो हमनो हागौ। साननि खामानिनि गेजेराव गावनि थाखाय एसे सम लानायाबो गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि थागिबिफोरा गावसोरनि जिउ राहानि थांखिफोरखौ मोनफुंनो हागौ। खरसाया बांनो हागौ। साना नोंथांनि थाखाय एसे सोलाय-सोल' जागोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोजां सान नङा। हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां थागोन। जेंनायाव गोग्लैनाय रमान्टिक सोमोन्दोफोरा दिनै सुस्रांनाय मोननो हागौ। गावनि रुटिनआव सोलायनाय लाबो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। मीन राशिनि थागिबिफोरा दिनै राङारि मुलाम्फाखौ मोनदांनो हागौ। गावनि मोजां मोनलायनाय जिउनि सिगांनि आयदाफोराव गोसो होयैआ साबसिन। बे समावनो फालांगियाव थाग्राफोरा गोदान बाहागोदारिफोरखौ गोसो बोनो हागौ। दिनै नोंथांनि सावस्रिया गोसोखांथाव जागोन। गावनि जिउ लोगोरिखौ मोजां मुडआव लाखि। नोंथाङा मोनसे गोजाम रां थिसननायनिफ्राय मोजां मोनफिन्नाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।